Hello guys, welcome back to my channel and my new video. Ini Miss nih kabar Ay, may kamu na guys ni. Hihihi. Ha, hihihi lo kan wala. Tangan na ni. Nga lalingon. Lekang mai sana जोंना. मोजां ना? Oke, boleh. Mising dulu tahu deh, Bra. Mising. आलांसियासो ओमफ्राय Urusnya sih. Sing dak aram kipsin sih le waduh, Bra. Jadi dijabai थानायावबो एसे खिथानांगौ. Guys, नै दा जाबाय नै. Enggak apa? फट' खेबजोब्रा हिनजाव गोदान खुलुमनाय नि हिनजाव गोदानखौ हाबनो नागिरनाय नि काहानि न'आव सोनाय नि So guys, tayo ready जाखांजोब्बाय आरो जोङो माने जेबो देलायनो हास्लाबासै आरो जोङो नै नावदो आबौ ओमफ्राय इलाय थाव लाबोबाय दासो नै औ फुनहर दोनो बेयाव दिफान दोनो बिसिनाव ओमफ्राय गाइस नै दिफान नट आपकामिं ब्लगारा बिदि नट गाइस दिफाना जा किउट नुबाय दिफानखौ सरि किउट थैंक यू सो गाइस माने दायो हिनजाव गोदानखौ बरायखांबाय आरो मुसुखा राना फारसे गिदिर मारलै ना गाइस ना दायोहाय दसेनो थांसै मन्दिराव स' जोंबो थांफानो मोनगोन आरो गाइस फार्स्ट टाइम फार्स्ट टाइम नुसिगोन आं नुफेराखैमोन I would not expect guys सानाखैमोन आरो मिसखौ आरो सारखौबो देलायहोनो मोनगोन स' I am very happy मिथिबाय रायलायनाया ओमफ्राय दायो थांसै गाइस नायलांबाय थानो नोंसोरबो जोंजों लोगोसे थौबारदो मन्दिराव आंनिखौ गाइस नै मिसआ माबायदि मोनदों मिस मोजां समायबाय थांगोरसै हिनजाव गोदान हौवा गोदान फैबाय जै मिस सिन्देला जै हिनजाव गोदाननि जै जिउ लाब्राबो नंगौसो बेयावसो हिनजाव गोदाना जै मोनफैबाय नै बिराद हाबा होनो फैदों मानसिफ्रा गारियानो सालायजोबनाय मालाय बैयाव हाबा बैयावसो ना हाबा होग्राया बहुत मानसिफोर दङ गारियाबो बहुत दङ जराजुलि सिनजुरि बैयाव बैराथिफ्रा नै फैबाय नै दायो मेरिज सार्टिफिकेट मोनसिगोन नामा मानसिफ्रा नायग्राफ्रा नै दा बुरजाखा बुजाय होगासिनो जाबाय औ ना सार वाव जास्ट लुकिं लाइक वाव ओभार किउटनेसलै थाफाग्रायाबो समायथारबाय रोंखायो ओइ सिन्देलसो गानदों आं सिरि जाजोब्बाय नङाबा हौवानि गोजाखौ बायबानो जायो गुफुर दे बल'ल'
नुगासिनो बेलाय बिसोरसो देन्जार खेबबाय मारिसिना होब्रा नोंसोरो नोंसोर मारिना हो मारिखो 비벼시는 가방에서 부담 지을 때 나도 토디 내 볼로는 더 एकदम 개판푼다 이렇게 놓고 그럼 더 बिसमोना हाबा जागासिनो आरो अच्छा मन्दपआव जिरायदों ओमफ्राय जों दायो एसे बेरायनो होननानै फैबाय जों जिरायफैयासै आरो जों दुगैबोआखै माने आं थगायाखै दुगैयाखै जोङो ओमफ्राय मिसा दुगैदों आरो जों दाना ओमफ्राय नै मेन गेटआ बैयावसो दं ओमफ्राय नै बियो बियो मन्दिर मोनसे ओमफ्राय बेयाव बहुद मन्दिर दं आरो बाथौबो दं ब्रह्मबो दं आरो सोरबा सोरबा बिबार बाथौ माबा बाथौ गासिबो बेयाव होफैजोबजायो आरो होफैजोबनो हागोन आरो ओमफ्राय आं दिनैसो बेफोरबायदि नुफेरबायदोंबो फैफेरनोबो मोनदों स' बहुत हेपिखा मेन गेटआ बेनो गाइस नै बाथौ मन्दिर थारंगुरि गियान हल्टुगाव हल्टुगावनो बरिया लामाया सल थांदोल' नालाय नै गाइस थांसै दायो Gimana na? Kita hangsoi. Sila biyo alda kari sini, biyo alda kari. Ay mau sayang tu bawa. Ampai ni. Kau bawa dan mana sari mau bilang nak? Sampai yang nak saya dong. Oh sari mau bilang je nak senang juga. Mana? Jengko foto kena biban ada dengar sar mana? Jenglah. So kan hai. Jengnya saya masih ampai foto kun mencip kibawa yang tu. Sari mana? Betul lantang sih cak. Jengna kari biyo sudah. जोंनि सिगाङाव खाना फिनाव गय फाथैनि उसुखैयालाय माथो साहा लोंखांनानै गय जाबाय बुरिबाय नालाय गय जायो सिरिसैलाय जोंना बारा गोबाव दोननाय नेम गैया थांनांला खुलुमसिगोन बिसिनावलाय दे होमबा नै दासो फैदों बिस्रा सानैजों फैबावलामोन बिसोरो दुखु खस्थ'नि गेजेरजोंसो लेंहरनानै मोनबाय ओमफ्राय नायदो नायजाला बिसिनाया जोंना आमोन मेदानो फैथ'वासै होनबावदोंमोन नै मानसिफोर बायदो बिराद दं
दे मिस्टेक नङा गोथांसिन नुजोब्बाय माबे गोथांजोबखाना ट्रिपाला गोथां नुबाय ओंखाम जानो फैबाय नै सारा दाबो फैया सिख्लाफोरनि खालि खालिथार सारा जाबाय नै सारमोनहा लाजिनाङा दे सारखा लाजिलांबाय सारा आल मोसागासिनो नै गासिबो गोजान नांगौबाय जाग्रा बे मोनजाया बिथाङा लोमजादोंसो दाबो लोमजागायाखै उइस खालामनो माबा थाबानो जाबाय मा होनोमोनलाय ब्लेस खालामबानो जाबाय बयबो जाहाथे थाब हामो ना लोगो माखासेफ्रा बानलु लायदों फैगासिनो औ जानायफ्रा संग्रायानो गैयानो एसेल' औ गैला गोखैना होदो खोनाद' दे गोखैना होदो दाबो बिर गाबनायखौ सारा नों सारनिखौ नों दाबो लागासिनो थाना फन हरदों बावसोमोन खालि खालिथार ना जागासिनो जाबाय नों मोनानो होबाय गाइस दायो थांनो नागिरबाय आयु आखाइ थांनो नागिरबाय दायो मोनालायबाय आरो माने बांद्राय मोनायाखै आरो 6थासो जाबाय ना साराय 5ता गारिखौनो मोनासै गाइस थाबायनांबायसो नै ओमफ्राय बिब'आहाय नायजाब बेयाव नेनानै दंगासिनो आरो आंखौ रागा जोंबावबाय नेनो हायिनि आंखौथ' मोनहरगासिनो बे बारलायनो नेयाथ' गाइस दायो न' मोनफैबाय ओमफ्राय आं थाङालै दासो नोगोर उन्दुनोसो ओंखारबाय हाबा दंबावो आरो गाइस बबेयाव होनदों आयंआबो दासो थांदों ओमफ्राय दान्थ्रासो अबाय थांदों सबाय सोरनिया फैखाबाय हनै So guys, video को जबरदस्त नायनो थाखाय thank you so much. Bye bye.